हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो फिन खनसेबाव बरायबावनाय जाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलावहाय 100आवहाय 65%आनो साबस्क्राइब खालामाखै आरोना 100नि 34%आल' अनलि साबस्क्राइब खालामदों। स' नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो। थाबैनो 1K खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामो। दिनैनि फार्स्ट आपडेटआव दङ बिन्दास काविया होननाय इउटुब चेनेलनिफ्राय। स' बिनि चेनेलावहाय मोनसे कमिउनिटि गाइडलाइन फैदोंमोन दै। बिन्दास काविया बुंनाय बादिब्ला माने बियो भिडिअखौहाय आपल'ड खालामनानैहाय माने पाब्लिसखौनो खालामाखै आरोना आनलिस्टेडआवनो दं आरो बेवहायनो माने बियो भिडिअखौ 30 मिनिटनि उनावहायनो डिलिट खालामदों होननानै गाव टुइटारावहाय फोरमायदों आरोना। आं स्क्रिनशटखौ होनानै दोनगोन। स' नोंथांमोना नायबानो जाबाय। 30 मिनिटनि उनावहाय आपल'ड होनायनि उनाव पाब्लिस खालामालासिनो 30 मिनिटनि उनाव बियो भिडिअखौ डिलिट खालामदों आरोना। आफ्टार 2 डेज माने साननैनि उनावहाय मोनसे कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैदों आरोना बिन्दास कावियानि इउटुब चेनेलावहाय। स' बियो आरो ओरैबायदि बुंबावदों माबोरैहाय डिलिटेड भिडिअआवहाय बिदि स्ट्राइक फैनो हाखो होननानै माने बियो टिम इउटुबनियाव कुइसन खालामदों आरोना। आरो बिन्दास काविया बुंबावदों माने गावनि चेनेलावहाय कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैनायखौहाय माने रिभिउ खालामफिननो टिम इउटुबखौ खावलायदों आरोना। स' बिनि उनावहाय टिम इउटुबनिफ्रायबो रिप्लाइ फैबावो आरो टिम इउटुबा रिप्लाइ होयो बिन्दास कावियानो माने डिलिटेड भिडिअखौ माने रिभिउ खालामफिननो हाया होननानै बुंदों आरोना। आरो नोंनि चेनेलाव जा स्ट्राइक दङ बेयो माने बे चेनेलावहायनो थागोन होननानै टिम इउटुबनिफ्राय रिप्लाइ फैफिनदों। बिन्दास काविया टिम इउटुबखौहाय रिप्लाइ होफिनदों जुदि डिलिटेड भिडिअआव कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक हरनो हायोबा बेखौ रिभिउबो खालामफिननो हानांगोन होननानै टिम इउटुबनियाव कुइसन खालामदों। आरो फिन खनसेबाव टिम इउटुबनिफ्राय रिप्लाइ फैफिनबावो जुदि नोंनि कन्टेन्टआ कमिउनिटि गाइडलाइननि माने बेरेखायोब्ला बे भिडिअआहाय माने इउटुबावहाय आपल'ड होआलासिनो माने आनपाब्लिश बा आनलिस्टेड लिस्टआव थानानैबो जुदि डिलिट खालामोबा कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकनि बेरेखाब्ला बेवहाय इउटुबाहाय बेखौ माने स्ट्राइक होनो हायो होननानै बिन्दास कावियाखौहाय रिप्लाइ होफिनबाय आरोना। आंबो मोनथियामोनहाय माने बेबायदि डिलिटेड भिडिअआवबो स्ट्राइक होनो हायो होननानै बेयावसो मोनथिदों आङो फार्स्ट टाइमसो मोनथिदों आरोना डिलिटेड भिडिअआवबो स्ट्राइक होयो होननानै। स' नोंथांमोना सिगाङावनो मिथिखायोमोनब्ला कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय। दिनैनि नेक्स्ट आपडेटआव दङ टटेल गेमिं इउटुब चेनेलनिफ्राय। टटेल गेमिं इउटुब चेनेला माने टुइटाराव टुइट खालामना बुंदों आरोना 2023 मायथाइयावहाय रेडि जानानै था होननानै बुंदों आरो। आंनि बायदिब्ला माने बिथाङा गावनि पेजखौ रिभिल खालामसिगोन 2023आव। स' नोंथांमोनाबो नेनानै थाबानो जाबाय। टटेल गेमिंआ बिराद गोबाव जाबाय आरोना गावनि पेजखौ रिभिल खालामाखै। 2023आव मा जायो बिनि उनावसो मोनथिसिगोन पेजखौ रिभिल खालामना खालामारा। नेक्स्ट आपडेटआव दङ टेक बार्नार इउटुब चेनेलनिफ्राय। स' बिथांनि चेनेलावहाय रिसेन्टलि 10 मिलियन साबस्क्राइबार जाबायना। आंनिफ्राय बिथांनिसिम मानि कंग्रेचुलेसन। नेक्स्ट आपडेटआव दङ अस्ट्रेलिया बिस्थिबार खालि माने मोनसे एनाउन्समेन्ट खालामदों आरोना गावसिनि डिफेन्स केपासिटिखौ आरो बिराद स्ट्रं खालामबावबाय आरोना। स' बिथांमोना माने 1 बिलियन अस्ट्रेलियान डलार्स एबा 7,000 मिलियन डलार्स बाहायनानै माने US आ बानायनाय HIMARS एडभान्स मिसाइल आरो रकेट सिस्टेमखौ बायबाय होननानै स' बिथांमोना आपडेट होदों आरो। नेक्स्ट आपडेटआव दङ Round2hell इउटुब चेनेलनिफ्राय। बिथांमोननि चेनेलावथ' रिसेन्टलि मोनसे भिडिअ फैदोंमोन ना जम्बी दा लिभिं डेड एपिसड 2। बिथांमोननि चेनेला अल इन्डिया माने नाम्बार 1 ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दंमोन आरोना। बिनि उनावहाय हरखाबैनो माने बिसिनि भिडिअआ ट्रेन्डिं सेक्सननिफ्राय गोमाबाय आरोना। स' बिथांमोना आसरित जादों आरो दुखु मोननायबो फोरमायदों। हरखाबैनो बिदि ट्रेन्डिं सेक्सननिफ्राय माने खारजायोबा माने भिडिअनि रिचआबो खम जायो माने भिउसआबो खम जायो। आरो बिसिनि चेनेलावहाय $1 फैबाय होननानै Round2hell टिमनिफ्राय फोरमायदों आरोना। बियो माने Round2hell इउटुब चेनेलनिफ्राय माने मोनसे गाज्रि खौरां आरोना। स' बिथांमोना दुखु मोननाय फोरमायदों। टिम इउटुबखौ टेग खालामनानै मोनसे टुइट खालामदों आरोना। स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअ। स' नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो आरो खाथिनि बेल आइकनखौ थुनानै होदो जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरा नोंथांमोननिसिम सौहैनो हायो। गोजोन्थों।